हेल' लोगोफोर दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहाथिङै थानाय मोनसे प्लेग्राउन्ड फोथाराव ओमफ्राय दिनैहाय बेयावहाय बिटिआर एकर्ड डे सेलेब्रेसन दङ आरोना ओमफ्राय जिथुनाखि थांनाय 2020नि 27 थारिखआवहाय बिटिआर एकर्ड डे जानानै थांदोंमोन दा बेखौनो लोब्बा लाखिनानै दिनैहाय बिटिआर एकर्ड डे प्रग्राम लादों आरो हानजा सुरनाय हाबाफारि दा बेयावहाय आङो दंफैयो बिथांमोना नायलांनो हागोन जास्ट आङो दिनैहाय लाइभनि गेजेरजोंनो देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना नायलांनो हागोन आरोखि दा हानजा सुरबाय नै दा बेबायदि आरोखि लोब लोब हानजा सुरबाय बियो जादों चिरां जिल्ला खैलामैला बिसिडि सिङावनो थानाय बे खैलामैला बाजार साखाथियावनो आरोना दा बेबायदिनो लामा लामा हानजा सुरसिगोन आरो दा नायनो हागोन आरोखि आंनि उनथिंजाय दं नै गोबांथार ओमफ्राय दा जोङो बेयावहाय एसे भिडिअ खालामनानै एक्सप्लर खालामनानै नोंथांमोननोहाय शेयार खालामनो गोसो जादों दा बेनिखायनो जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड मोनो बिथांमोना नायनो हागोन दा बेबायदि आरोखि ओमफ्राय कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्टबो खालामनो हागोन आरोखि दिनैहाय माने बिटिआर एकर्ड डे आरो बिनिनो रिलि हानजा सुरनाय हाबाफारि दङ दा बेनिखायनो आङो जास्ट नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो गोसो जादों आरोना दा नायलांनो हागोन आरोखि ना नै दा बेयाव दङ आगुनि बेबायदिनो 16 नं निसिमानि एक्स MCLA सार निर्मल कुमार ब्रह्मबो दङ ओमफ्राय दा बिथाङा TCLC चेयारमेन हिसाबै दङ दा बिथाङाबो बेयाव बाहागो लाफैदों आरो दा नायलांनो हागोन आरोखि ओमफ्राय भट ना माला ब्र आं भटखौहाय माने डिटेल्स बुंथ'नो हानाय नङा माला जागोन MP इलेक्सना दा नोंथांमोनानो निसय खोनाखागोन ओमफ्राय आं कमेन्टखौ बारा फरायस्लाबनो हायाब्लाबो जास्ट नोंथांमोनजोंहाय माबानायसै नै नायनानै लादो नै दा लोगोफोर कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन आरो दा आं अबावबा टाइम मोनोब्ला बे कमेन्टखौहाय फरायनानैहाय रिप्लाय होनो नाजागोन दा जास्ट आङो दङ रिलियाव माने आं बेक केमेराखौनोसै नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो ना दा नै नायदो माने गोबां दङ आरो ओरैहाय नै नायनानै लादो फुरा लाइन जाजोब्बाय गोबां दङ नै हिसाब सारा फैगासिनो दङ नै दा बेबायदि आरोखि ना ब्र आंबो चिरां बेंटलनि नाथाय केरेलायाव आच्चा थेंक इउ दा नै बेबायदि आरोखि नायनानै लादो गोबां लाइन जानानै फैबाय नै जास्ट आङो लाइभसो होबाय दै ओमफ्राय आङो दा मोना भिडिअ लाबोगोन माखासे कन्टेन्टफोर लानाय जाबाय आङो जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन आरोना आं दा हगारगोन आरोखि ना गोबां आइजोफोराबो बाहागो लाफैदों नै लोब लोबनो नायनानै लादो नै आं लाइभआव होखाबाय नै माबायदि मोनदों गोसोफ्राव दे दा नै दादा केमन खबर सबर भालो कटफोरा जयपुरफोरा ना आच्चा दे दा नायदो नै आं हानायखिनिखौ दिन्थिगोन दै मोजां खबर सबर दे हिसाब सारा आरोना नै हाजार दा नायनानै लादो आङो जास्ट दिनैहाय लाइभनि गेजेरजों देखायनो सानदों आरोना दा नायनानै लानो हागोन आरो आं फुल लाइभ होबाय आरो दा नै बयबो लैहोर बाहागो लाफैदों
दा नायनो हागोन नै पुरा लाइन आरोखि ना नेजोबनो हाया अयथासार गोबां लाइन दं ओमफ्राय सिगाङाव बेसेबांबा गोबां थांबाय नै ओमफ्राय आंसो थालांलाय लांबाय थाबायनो मेंजेनखाखै दा ए आयु मेंबायबो दा नायदो आरो नै आयु आं बेसेबांबा गोजान लाद्दा थालांबाय आरो मानो होनना बुङोब्ला सिगाङाव थांजोबबाय कमेन्ट होग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन क'डफोरा एसे दिदि Bolong-Saguri अच्छा केनेकुवा লাগিছে केनेकुवा লাগিছে মনটো ভাল লাগিছে না क'डफोरा भन्टी तुलसि जराफोरा ना आচ্ছা दे ঠিকই আছে दे दा ओरै दंबावो नै फैगासिनो दङ हिसाब सारा आरो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दा आङो सिगांनो सानबाय आं बेखौहाय नेबाय थानो हाया मानो होनना बुङोब्ला बेसेबांबा गोजान थांबाय सिगाङाव ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ना दा जायफ्रा नायो कमेन्ट खालामनो गोसोब्ला कमेन्ट खालामनो हागोन आरो दाना आंथ' लाइभ होखाबाय नालाय ओमफ्राय गोबाङानो हरबाय कमेन्ट ओमफ्राय आं कमेन्टखौहाय नायनोहाय समखौनो बारा मोननाय जायाखै आरो ना बिनि थाखाय अननानैहाय गाज्रि दामोनदे प्लिज सरि आं कमेन्टखौहाय माने लामायाव थानाय हिसाबैहाय एसे लामायावबो नायनांगौ गोनां नालाय बड' BTY हाय होनदों आं दङ जाहैबाय दिनैहाय चिरां जिल्ला खैला-मैला बाजारनि साहाथिंजाय थानाय मोनसे प्लेग्राउन्ड दं बिनिफ्राय लानानै दिनैहाय बेबायदिनो BTR एकर्ड डे नैबेखौहाय सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे एसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों दा बेयावनो आङो बाहागो लादों माखासे आंखौ ब्रादारमोना लिंहरनाय हिसाबै आङो दंफैयो आरोना जास्ट नोंथांमोनजों शेयार खालामनानैहाय होनो गोसो जानानै आरोना दा जों दंफैयो जायफ्रा नायनो गोसो नायनो हागोन आरोना फ्राय नायनो गोसो गैयिफ्रा गोसो स्किप खालामनानै थांनो हागोन आरोना दा बेनो आरोखि गोबांथार आइजो माहारिफ्राबो बेयावहाय बाहागो लाफैदों दा बेबायदि आरोखि नै नायदो ओमफ्राय आङो दा मोनायावहाय मोनसे भिडिअ लाबोबावगोन ओमफ्राय बेनि सोमोन्दैनो लागोन आरो लाबोगोन ओमफ्राय आं माखासे बेबायदिनो लिडारफोरजोंहाय कन्टेन्ट लानाय दं दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय आङो बिराद गोजानाव थालांबाय दा लोगोफोर अबेनिफ्राय नायनानै दङ कमेन्ट खालामनो हागोन फ्रम आरोना अबेनिफ्राय दा आंबो थाबायदोंसो गारिखौ मोनसे जायगायाव कमेन्ट हागोन आरो जुदि माबाफोर कुइसन खालामनो गोसोब्ला खालामनो हागोन आं कुइसनखौ एन्सार खालामनो हागोन थारमाने दाहाय होगोन आं दा आं दंखायो लाइभआवहाय दा दङ जाहैबाय खिन्थालांबाय ओमफ्राय दिनैहाय बाजार दिन नोंथांमोना स्लाइडनै बाजारखौबो नायलांनो हागोन आं हरनि बेक केमेरा दा नै नायदो है सम गैथ'आ आङो साहा लोङो आं बैसिम खेबलांनोसै दसे दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय जोङो थाबायगासिनो दं लामा लामा दा आंजों दङ नै लोगोफोर तुलसि जराफ्रा ना आচ্ছা केमन लागছে মনটো ভাল লাগছে ना आচ্ছা नायनानै लादो नै बिसोरबो दंफैयो आरो ना तुलसि जरानिफ्राय किबा खबर फैले औ ओमफ्राय दा बेबायदि आरोखि बाइक लायदो थां दिदेन आदा फनालाय दे लाना फै ओमफ्राय दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दिनैहाय जानाय लोंनायनि हाबाफारिबो दङ ओंखामै बेदरैबो जानो हागोन आरो मानो होनना बुङोब्ला दाबसे जायगायावहाय रेडि खालामनानै दंखायो दा ओंखाम बानायखादों बेयाव Developing BTR.
We love BTR. BTR long left. BTR long left. दा नोंथांमोना निस्सय खोनाखादों जानांगौ मानि थाखायहाय रेलि होदों बिटिआर एकर्ड दे माने सिगाङाव थांबाय मानसिफ्रा बिराद ओमफ्राय नै जोंना आसोला दंफैयो बर'नि रोंलायसै माथो बिसोरबो जै बिटिआरनि होनबावबा दा लोगोफोर जोंथ' मोनबेसे प्रग्राम जायो बा माबा जायो बेयावहाय जोङो लिंहर जाबानो फैयो नङा होमबा लोगोफोर माने जोंनाथ' ससियेल मिडिया बा इउटुबारफोर हिसाबै खुनु पार्टि फिलिंस गैया आरोना दा जों जायनो इनभाइट खालामो जों थांगोन आरोखि ना बिलकुल दा बेबायदि आरोखि ओमफ्राय दिनैथ' बाजार दिनमोन नै ओरैबायदि बाजार जाफैदों मानसिफ्रा ओरैनो देराखैलायाखै बियो थाखा थिंख्लिसो आयो थोरसि थाबाय फैदोरा ओमफ्राय दा थाबायगासिनो दङ आंबो दा थांग्राफ्रा थांबाय सिगाङावहाय बिराद गोजान थांबाय आयु थाबायनांगौना थाबायनाङा सोंबाय आङो बाबायबो माथो थाबायनोनो दा लोगोफोर कमेन्ट होग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन मा होनदों मदाराम बसुमतारी इउपिपिएल रं लेफ्ट थेंक इउ ब्रादार गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय মিটিংয়ে যাচ্ছে এইটার মিটিংয়ে আচ্ছা দে ঠিকই আছে না জানি না ओमफ्राय दा ओरै नायहरदो बिराद गोजान थांबाय आरो नै बिराद गोजान सहैबाय लाइना ओमफ्राय दा आं थांनोसो बाहरबाय दा लोगोफोर नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन दा आङो एसेबां गोजान हानजा सुरनायावहाय थांथ'ला मानो होनना बुङोब्ला आङो नेक्स्ट भिडिअ लाबोखागोन आङो माखासे इन्टेलेक्सुयेल नेताफोरनावनो आं बिनि सोमोन्दै कन्टेन्ट लाखाबाय दा बेनिखायनो दा बेनिखायनो आङो डाइरेक्ट थाबायलायबाय थाला आरोना दा जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांनो हागोन दा आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन दा गोजान जायगायाव थांबाय मा होनदों दावखोलाङो दा आंखौ सासे ब्रादारा लिंदों ससे आवगायलांनो दा आंबो आवगायलाङि फार्स्टआव बै दलाङावहाय खेबहैला मोजां जागोन गोजौआवहाय ओमफ्राय दा लोगोफोर जायफ्रा नायनो गोसो नायलांनो हागोन आं हानायखिनिखौ एक्सप्लर खालामनानै देखायनि ओमफ्राय लाइभआवबो देखायनो नाजागोन ओमफ्राय दाथ' लाइभआवनो दङ आङो ओमफ्राय अनलि मानो होनना बुङोब्ला दुखुनांथाव बाथ्राया बेसो नेटआ प्रब्लेम जाब्रबो आरोना जोंहा दफा दा बेसो जादों खोथाया दान्दैफोरनो नेटआ कुवालिटिखौ मोजांबो नुहैयाबो जानो हागौ दा बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम सरि बिग्रोनाय थाखाबाय दा बेबायदि आरोखि दा आङो बेक केमेराजों हरनानै देखायनि जायफोरानो दङ सोरबाया आथिं थाबायनो लुबैबाय दा गोजानखाबो सिबायफोर थाबायनोहाय एसे रेडि होनाया एसे गोजानानो थांगोन बायदि खोनादों आङो दा नै बेबायदि आरोखि ना बयबो नायनानै लानो हागोन मेंजेनबाय नामा दा बेबायदि आरोखि ना नै लाइन थाबायदों मा होनदों दा लोगोफोर आङो बाइकजों थाबायग्राफ्रा थाबायबाय गोजोन थासारि सफैबाय गोजोन बिटिआरआव जौगानाय जागायबाय गोजोन बिटिआरआव जौगानाय जागायबाय
आंलाय दिनै फुरा जिंदा बासिगोसो आरोना नायनो हागोन आङो बाइकजोंसो फैबाय ओमफ्राय मेंखाबाय आरोना बिराद एफा गोजान लाइन माबोरै बाथ्रा नङा दा बिराद गोजान फैबाय नै संनाया दा बेबायदि आरोखि ओमफ्राय आङो हानायखिनिखौ लाइफजों देखायनि आरो ओमफ्राय दा बारा गोबाव थानाय जानायलै दै आं लाइफखौ अनलि 1 मिनिट गेजेराव आं लाइफखौ दोनथ'नोसै ओमफ्राय आं नोंथांमोननोहाय डाइरेक्ट आङो दा सेकेन्डआव भिडिअ लाबोगासिनो दङ बियो पाब्लिक जागोन दा बेलासिनि मोनाबिलिनि 7 बाजियाव आं पाब्लिक खालामगोन दे बै दलां गोजौआव दा लोगोफोर आङो लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दे बयनिसिमबो आंनि लाइभआव थानायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो बाय बाय दे